हिनजाव नायनो थांनाया हरजायो ना आदा ओइ सिख्ला हिनजाव दंना फिसाजो दङ ना थांनानै फिसाजो देखायबाय हाय लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि दस बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय दा आं नोंथांमोननिसिम आदा जेम्सखौ खाथियाव लाबोनो नागिरदों दा आं आदा जेम्सनि खाथियाव थांनाय बियो बहा दङ आरो मा खालामगासिनो दङ नोंथांमोननो आं देखायनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो गिबियावनो खावलायो आंनि गोदान चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आं मोजां भिडिअ लाबोनो हायो भिडिअनि जोबनायाव आं नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायग्रोदो बिनि उनाव आं नोंथांमोननो फोरमायनोसै नायलांबाय थादो अब्ला भिडिअखौ नै अमा राजामोना सफैबाय आदा जेम्सनि न'आव नै आर्मि मानसिना बिराद मावथिखा न'आव थाबाबो ओरैनो थाखाया एखेबारे बहुत मावथिखा दे बुंदो आदा फंनैसो आच्छा मोजां द' ओइ दोनै उल्था गिदिं हेपि निउ इयार बिदा जेबा अमा राजा आब' सानैल' नोंसोरो अ साहा लाबोलै आब' सानैल' सानै मानसि लोगो नै बिथां जेम्सआ खामानि मावगासिनो दङ गारबोबाय नामाब्रा ओइनियाव गंसे मा मावदो देलाय ओइनियाव मा खालामनो नागिरदो आङो भाइखौ नायनानै ला खोनसेनो नोंना बेखौ ओरै गायगोन अ गायना बेयाव गन सोगोन ओमफ्राय सायावबो गन सोगोन अ गन सोना बेयाव टाबखौ ओरै आलायजोबगोन वा ओरै न' सेर सेर ओरै अ बेनिफ्राय सायाव मोनसे होनानै बे मानलानाय बिबारखौ गायगोन गोजौआव बुजिबाय बुवा इमान दिमाग अ बबेयाव नुबोनायलै मा नुनो सानबाय हराव उन्दुनायाव हराव नुनायाव एन्सार मा थालै नोंनिया ओमफ्राय आरो मा खालामबावगोन गय दंफांखौ नुना नुवाखै नै गय बागान नायनोबा बिराद फैसा मोनो आसोला आर्मिनिबो फैसा आरो गय बागाननिबो फैसा बे गयाव मा खालामगोन हाबायाव लाइटखौ नों हरजोबनांगोन जागोन दे गय दंफाङाव ओरै लाइटखौ फानजोबा बेसेबां साफा नुगोन हाबायाव अ नुगोन ना ए मजा नुगोनथ' र' बे फुख्रिखौ सुइमिं पुल बानायसै सानैजों सानसे हाबानि थाखाय माने दालां होलायनोसै गेजेराव फट' खेबगोन ना नंगौ नङा बिराद इन्टारेस्टलै मानसिया बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोनैया बिथांखौ दे नों बुंलाय दे आं खोन्थानायखौ सुटिया खैदिन सुटिया दंमोन ख्रिस्टमास बायदि सामायजोबनोसै नामा हाबायाव ख्रिस्टमास बायदि जानांगोन हाबाया हाबाया फिसा जागोन स्टाइल जागोन आरो अ माने डेक'रेसन लाइटनि बाहादुरि बिराद गोगोम जागोन ना हा बिराद गोगोम जागोन आलासिफोरथ' गैया लोगोफोरानोसै आरो आइटेमा मा जागोन एसे इउनिक स्टाइलनि जागोन नामा आइटेमखौ अ बिरियानि संना नागिरनांसिगोन ओमफ्राय अनलाजों दाउ सबाय साम' इदि होआ फैसा गैया एक्सुवेलि सबायजों अनलाजों बारा फैसा थाङा अनलाया माइरंआनो जाबाय नै न'आ नाय बिरियानि संनो हाबानो बहुत सान्थि जागोन आंखो नाय बिथाङा बिराद मावथि मानसि दै बेथ' र' बे दा खैना नायनायासो खैनाया जानोसै मन्दपखौ बहायखानानै जायखिजाया जायखौ मोननो लाना फैजोबना जाया इदिबा आदिबासिबाबो जागोनलै नोंनिखौ जानिखौ लानोसै कारखौ जेखौ मोनो मन्दपआव एखिसो मन्त्र आवरायबाय थानोसै बेखि दोनखागोन अ दोनखानानै नागिरनोसै जायखौ मोनैखौनो लाना फैनोसै सयथायावनो दानदोलै भाइ बुवाखो सयथायाव अ अरिजिनेल आर्मि दे नोङो दसथा दानदो इनियाव दङ इनखायनोथ' जों सिख्लाफोरा आर्मिखौल' फसायोलै इदि सान हर खामानि मावबाय थानाय आर्मिन बानो सिख्ला हरा दानिया बे बाथ्रायाबो सैथोद्राय नङा मा नंखाय नंद्राया फौजि होनबानो मुगैखायो दानिया खायसै नामा नोंखौ बिद्दा बहुत मुगैयो फौजिफोरखौ ओंखायनो आङो हिन्जाव नायाखै माने नायनो थांबाबो लासिंसिं थाङाखै होनना बुंबा सेस भाइ नायथ'वाखै आं बिराद आराम मोननाय गैया आराम मोननाय गैयालै आदा आदिबासि दुमनिनियानो मोजां जागोन दे न' आदिबासि साबारबो खानो सामारबो खालामबाय माने माइ हानो रोंगोन गारि मटरबो गैया आंनाव गारि मोनगोन स्कुटि मोनगोन अ एन्जर बेदर होनोसै नामा ओमफ्राय मोनबाथ' होजागोन बरिया अनगोन जोंखौ इसोरो नंगौ होनना बुंलाय गारि गैया जोंनियाव गारि मोनगोन स्कुटि मोनगोन इमान बरिया इसोरो जोंखौ अनगोन ना स्कुटि सालायबाय था ओंखाम संबाय था आरो आदिबासि होनना रावबो नायनायबो नङा ओमफ्राय सुटिया खैदिन सुटिया दंथ'यो र' भाइ बारायबावगोन नामा बारायथ'वा बेखौ मावग्रोना लानिया एन्जर सानायखौ गोसोखांना फैदोलै आंनिया लोगो बरमा कलेजाव एन्जर सायोमोन थागोन गोसोखाङो आंना फैदो हाबायाव फुख्रिखौ साफा खालामथारनांगोनलै फायथारनांगोन माने लाइट लगायथारनांगोन फुख्रियाव नों सुटि खालामथ'नो हाया आरो बेखौ होनदां सुटि खालामथ'नो हाया रुबार खालि नागिरलायनाय हाबाखौनो रबारल' नागिरलायबा बोरै जादों थैबायलै
भिडिअआ हामथारगोन ना इदिबालाय थैबायलै जोंखौ फैथारबायलै नांजोबबाय नुवाखै नै खामानि मावनानै उपाय गैयाबाय दिनै मावथारनांगोन आंखो बडिखौ नुनाय नङा बिनिखौ दिनै स्किनखौ बेसे गोबाव लागावगोन नै सिननोसै जाबोनबालाय दासो लानो सिननोसै लालै भाइ न'आव मावोबा मावनांगौ खामानि दा मावनांगौ मावबाय दा बेलासे भलिबल जि मोननै थांनायसै अबाव गेलेबाय थादों भलिबला ओइ दैमाफोराव ओइनियाव आं नुदों मैयानो भलि गेलेदों गथ'फोर दं बरे जादों आं थाबा बरे जाखायो राय मिथिगौ ना बै मोनसे स्कुलनिफ्रायनो नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होसोगासिनोमोन आं बेखौ मिथिगौ खिन्थु इनियाव आं माने नोंनिखौ फेस टु फेस लागोन होननानै माने आं इउटुबाव नोंनो लाइभ फैनायाव खनसे आं नोंनो मेसेज हरदोंमोन आरोना बे समाव अखा हादोंमोन खोमा आन जाना होदों फन नाम्बार हरहां जानायावनो गैला हरो नाम्बार आं हरद्राय खालामा आरो किसु बाथ्रा मिथिना मोनोना एखेबारे खनसे माबायाव स्टुडिअ'आव लोगो मोन्दोंमोन आरो मोनसे एलबामनि माबा खालामनायाव लोगो मोनदों गोसोआव दंबा रोंमारगोलै आसोला टेंगुल जिरनोबो रोंगौ खोमा बिखुनजोफोर सोरबाफोर नायदोंब्ला आरो हालेवनो रोङानो भाइ हालेवनानै देरनाय मानसि हालेवनोबो रोंगौ भिडिअफोर नायबाय बायगोन ना बाया दा जोंनिखौ नायो नायो दा बरिया 100 बिगानि सायाव हादोंमोनलै आबौआ दासो मावला हानि आंखाल गैया मालाय मा जालु मा खिलु फिसाला सासेल' ना आदा गेदेराबो बेस्रा सिगांनो मंगल ग्रहआव हा बायहैबायना आदा बरिया हिटमोन आदा नायबाथ' 30 बोसोरावनो थैदो रोंमारगो आसोलानो बिबार गायनो नागिरदों हख्ला बिबारनि स्टाइला आलादा ना आलादा जागोन बिबारनि स्टाइला माथो फैसा गैयाना हुवाजोंनो हुवा एभेलेबेल दङ खमसे खम 3 बोसोर थांगोन बे 3 बोसोरनि उनाव गोदान हुवा लायगोन नोंथांमोनाबो लेपसिङाव जिरायना थाना बिथां जेम्स बायदि फुङावनो उथिना खामानि मावग्रा जाखारग्रा जानुवाखै ट्रेडिसनेल दानासोला गामसा गानबावलायदोंसो दिनै नुवाखै आंखौ नोंनि भिडिअ गामसा गाननाय नुसिगोन फार्स्ट टाइम नै हे बागानफोरखौबो नाया मानो बैथिंजायबो दंजोबो नै ओरैजाय सोरगिदिं आरो नै न'आबो मालाय लागायना दोनखादों आरो सिगांखै थांना खोन्थाबावलासो नै लामाफ्राबो माबायदि धालाय नै मावथिखाबो मानसियाबो आसोलनि गामसा गाननाय होननानै होनसै नामा दिनै हाबा जासिगोन नै जोंहा हाबा जामारसिगोन नायनो थांसै जमानो नंगौ गोबोरखि गारला थांगोन खिन्थु नायनो थांबा जोंनि भिडिअनि बायदि ओरैजाय हिन्जाव नायनो थांनाया ओरैजाय ना आदा ओइ सिख्ला हिन्जाव दंना फिसाजो दङ ना फिसाजो दङ ना दङ थांनानै फिसा जादों एबार मबाइलखौ लाखादो सासे फिसाजो दङ ना दङ होननानै उन्दै दैबारै ओइ नै माबा सरकारि माबा फैनो नागिरदों ओइ मजा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय जानांगौ दा बिथाङा न'आव दंमोन साननैसो बे भिडिअआ जानुवारिनि 7 तारिखआवसो शुट खालामनायमोन बे भिडिअखौ दिनैसो आं आपल'ड होनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दा आं बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोना जाहैबाय आदा जेम्सखौ आं माने प्रेंक कल खालामनो नागिरदों नोंथांमोननियाव बेखायनो आङो सोंग्रोना लानि नोंथांमोना आदा जेम्सनि प्रेंक भिडिअ नायनो लुगैदों ना लुगैयाखै जुदि नोंथांमोना आदा जेम्सनि प्रेंक भिडिअ नायनो लुगैदों अब्ला आं बिथांखौ प्रेंक कल खालामगोन नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरदो प्रेंक कल खालामनांगौ ना खालामनाङा दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों